सिबिनां रायजोफोर समनि आंखालाव आङो मोननै बुंला बयनिसिमबो खुलुमबाय। गोलाव सम सोमावसारनायजों सेक्रिफाइस खालामनायजों हारिया फैदों। दिनै साफा सानैया उल्टां फाल्टां खोथा बुंदों। 33 बोसोर सोमावसारनानै सान्ति फैबाय। जोंनि गेजेराव दिनै आर्मी पुलिसनि दावराव गैला, रावबो गिनो गोनां गैला। दिनै बुलाय नांलाय खमलाय जेबो गैला। जोबोद मोनसे मोजां थासारि फैबाय। रांखान्थि समाजखान्थि जौगानायनि हाबा मावनो हानाय मोजां थासारि फैबाय। आरो बेबायदि समाव हाग्रामा महिलारिमोन बायदि साफा सानै मानसिफ्रा उल्टां फाल्टां बुंनानै हारिखौ गावस्रा होनो नागिरदों। आं दिनै बिथांमोनखौ बुंनो सानदों, जुदि बिथाङा बर' हारिनि गमामायै सानमारदोंब्ला, दिनै बिथाङा बर' हारिनि जौगानायखौ लुबैदोंब्ला, बिथाङा दिनै सापागुरि समस्तियाव BPF नि MLA खौ बोखारनांगौ। मानोना बर' हारिनि बयनिख्रुइ जौसिन दैदेनगिरि इउजि ब्रह्मआ दिनै बेयाव इलेक्सन गेलेदों। आरो हारिखौ जुदि सिबियोबा, हारिखौ अनोबा, हारिखौ मान होयोबा, हारिनि मोजां लुबैयोब्ला BPF आ दिनै गावसोरनि केन्डिडेटखौ बिनिफ्राय बोखांनानै लानांगौ। अब्ला जों मिथिगोन बिथांमोनाबो हारिखौ अनो, हारिखौ मोजां मोनो, हारिनि सानसुमै मेलेमजिबि दैदेनगिरिफोरखौ बिथांमोना सिबियो। जों अब्लासो साननानै लागोन मा सानदों बिथांमोना। दिनै गरनैसो थाखा फैसा खामायदों, गारि गुरा बायदों, बेजोंनो गासैबो हारिखौ जौगानाय बायदि सानदों। गोरिब गुन्द्राफ्रा बेसेबां खस्थ' जादों, नाल नलिनि दै लोंना थानो गोनां जादों, न' गंसे मोजां लुना लानो हायाखै। PMY न'नि थाखा जादों, जब कार्डनि थाखा जादों, दिनै माने रेशन कार्डखौ होआखै रायजोफोरनो। बेसेबां मोजां दिनै स्किम दङ, बे स्किमफोरखौ रायजोफोरनो होआखै। थगायदों आरो थगायदों। मानगोनां रायजोफोर, बड'फाया गोरिब गुन्द्रा गासैबो थाखोनि जोंनि हारिनि मानसिफोरखौ लानानै गेरेमसा हारि दानो बिबान होलांदोंमोन। नाथाय नैबे बायदि लिडारफ्रा हारिखौ थगायदों, फोथाय खेबस' खालामदों। हारिनि खोथाफोरखौ दिनै गोरिब गुन्द्रा आइ आफा रायजो राजानि खोथाखौ नेवसिनानै गावसोरनि थाखायल' बिथांमोना खामानि मावदों। नंखायनो मानगोनां रायजोफोर, दिनै UDF थांदों, गाबोन कंग्रेसजों थांदों, समफोर सोरजोंबा थांगोन। हारिनि खोथाखौ बिथांमोना मालाबाबो गोसोआव लाखिनाय नङा। दा नंखायनो जोंहा खौसे जानानै हारिखौ बासायनांगौ। बे हारिया रोजा रोजा मुंख्लंफोरा गावनि जिउ आरो थै होनानै बासायबोबाय। दिनै जों थांनानै दङ। जों थांनानै थासेयाव बे हारिखौ रावबो फोथाय खेबस' खालामनो हाया, थगायनो हाया, नासयनो हाया। जेरैखि जाया हारिनि रैखाथिखौ जों होनांगोन खौसे जानानै। बिनि थाखाय जों बयबो थुबुर जानांगोन। दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिदों। जाय दुलाराय बर' फरायसा आफादा 50-60 बोसोर हारिखौ बेंबोबाय, हारिखौ जोथोन लाबोबाय, गाज्रि थासारियाव हारिनि अलखद समाव गसंबोबाय। बे दिनै बर' फरायसा आफादखौ हाग्रामा महिलारिया सोंखारनो हानायनि मा मोन्थाय दङ? जाय हाग्रामा महिलारिया जाथिखौ थगायबाय, बायलाय फानलाय खालामबाय, बेफार खालामबाय, सानफ्रोमबो हारिनि मानसिफोरखौ सिगिस्त' खालामो, बे हाग्रामा महिलारिया दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनो हानाय जेबो मोन्थाय गैया रायजोफोर। दा नंखायनो जों खौसे जानांगोन, गोजोनखौ अरायसम लाखिनांगोन। लाइमोनफोरनो जोङो साख्रि बाख्रि खामानि होनांगोन। आइजोफ्राबो मान सन्मान गोनां जिउ खुंनो हानांगोन। बेमार आजार गैयै, रांखान्थियाव जौगानाय, सोलोंथायाव जौगानाय मोनसे गोख्रों समाज दानो थाखाय जों दावगालांनांगोन। आरो बिनि थाखायसो आं राजखान्थियाव फैदों। आंनि राजखान्थियाव बेलेग जेबो उद्देश्य गैया। आंनो ओंखाम जानो थाखाय राजखान्थियाव फैयाखै, पावार लानो थाखाय राजखान्थियाव फैयाखै। नोंथांमोननि बिदा फंबाय सोरनिबा फिसा जानानै हारिखौ सिबिनोसो आं राजखान्थियाव फैदों। दा नंखायनो रायजोफोर खौसे जानांगौ आरो दावगालांनांगौ। हदौ खेखत सकलলৈ धन्यबाद जनालो। इउजि ब्रह्म लं लिभ, इउजि ब्रह्म लं लिभ, इउजि ब्रह्म लं लिभ। 6 তাৰিখে ক'ত ভোট দিব? ভালকে ক'ত ভোট দিব? থেংক ইউ, ধন্যবাদ জনাইছো। বহুত ধন্যবাদ। বহু মূল্যবান কথা তেখেতৰ বক্তব্যৰ মাজেৰে শ্ৰী মহোদয়ে আমাক ক'লে।